हायनाय नरजतर लामसोखौ चिन खरंनि मांपलेवा आं तिनि नं लगियाव सालमी जों दाबो फाइ सकबायजा तिनि जे 4 तारिख डिसेम्बर और वो TWF सेंट्रल कमिटी ने लुआ जे जामाबाय जे काशा दंमानि बरंनि रैली खालायो जे सिट इन डेमोन्स्ट्रेशन प्रोग्राम दंमानि आबरो बरक चेंगे लेखा बराबो आस्ट्रबल थंना खलानि सिमिन खखरे बर आरो सिमि कासे रैली खायो हेमै दाबो फाइ सकबायजा सार्किट हाउट गालानि रिजर्व बैंक बुसकांगो बर अरो फायै बरनि सिट इन डेमोन्स्ट्रेशन खालायना हिनै जे साजाक दंमानि सगांगो सातो माइकेनो तिनि बर अरो फाइ सकबायगा गानो लुगै मानखाना सिनुकुलगो बुस कटर मारेले रेली दाउ फाइ सकबायजा जे अरो सार्किट हाउस गानो दंमानि रिजर्व बैंक बुसकांगो हारो फायै अरो जे बेरिगेट दङ पुलिस रंनि आरो बरंनो अबरि सेसे गांदै थानानि रियांगि दंखा बिया बरंनि बिथिंदै नरो बरं गोबां मा खालाय माने जे दंनाय जे TWF नि अरो फायनाय बा रेली ओ मानजनाय जत लोको रंनि न बरं पाक सालाय दङो जे बरंनि अरो बरंनो सिगां थानानि दुजाक दिने फिया ताबु संजरा दैतो सिगां थाना दुजाय गांगै दंखा अरो दनै बरंनो गदन बिसिंते साजागै दंखा बरंनि बिसिंते ताबु पाक सालाय दङो बरं बुसो जरा दै सिगाङै थांमानो होन सबायजा जे अरो रिजर्व बैंक बुसकांगो हायतो बरं आइनो थाङै फायै बरं अरो सिट इन डेमोन्स्ट्रेशन दना नि गं न गाबनो तैनो सिगाङो साजा दंमोन हायकेनो जागा थाइ बुसकांगो फाय सकबायगा हायबनो बरं सिगां आगोगनानि बागै आइनो थाङै दिसा हिबो न रेली न सिगाङै तलाङै तैसा फायना हिनुवान सु दंहानो अरो फाय दाबु सजरा जै मथागजा ओंखायनो गनुगुन दंना सिनि लाइफनि मांब्लिनते बरंनि जे डेमोन्स्ट्रेशन बागै बरं जे रेली खाय दंमानि बंनि रेली खायमानि मेनखा पुजबन्त प्लेस बा चिनि आगिनि कसम जे राजभवन दंमानो आरो दायो 5 स्टार होटेल जे सरानो हनै सालनि सालताम सगां जे इशु न तये चिन त्रिपुरा हास्टेव नुकजागै दंमानि आबनो तय न बरंनि तिनि न कायसा हिमलाय मं जों दाबो गरो जे बरंनि जे रेली फाय जे बुसकांगो आसुकमानि आबो ताङै बरं आसुखा ताङै आसुकनानि नांखातिनि अ जागाव आबनो तैबो जों दाबो थाइजा थाइनि बरंनि खुक्तैनो जों सायमाना नाय तामनि बरंनि तिनिनि जे मेनु तामो दंमानो तै बरं तिनरो हाके फाय हाके आसुक लायखा आबो जों दाबो आबनो तैनो सिनि TWF नि जे प्रेसिडेन्ट बबो बुखुजबाय जों दाबो कक सालायनानै थाङै दङ जे बरं तिनि तामनि बागै अबो हाके बरंरो दाबो आसुकै दंना नांखा हामबाय जिनि मिडिया ताकुकनो बुकुक ताकुक ताय बुकुकनो जों तिनि चिनारो बलायखे बखा मुक्ति कलायु कारण चिनि पुष्पबन्त प्लेस न जे ताज होटेल न रिनानि थां दंगो आबनि बागै जों प्रतिबाद खायनो बागै चिनि त्रिपुरा वुमेन फेडारेशन TWF जों तिनि अरो सिटिं डेमोन्स्ट्रेशन मा आचुक लायखा कारण बरक साव होटेल न लेखे ताम खति होटेल नि बुमुंग न जुदा प्लेस नि बुमुंग न जुदा पुष्पबन्त प्लेस ने अथताम होटेल अथताम आपना सुपर बुझि आं तासिं बमा साका चिनि वान जे मिडिया रनो होटेल खांगाय कोन दिनो प्लेस ने बुमुं तंगलाक प्लेस गाय राजा रगनि तंथाय राजा रंनि नुखो नक आपना प्लेस किन्तु होटेल तो आरो संसार दुनिया ने बरंग न थाङै तंगै बिले चाय बिले थुइ बिले अपना से प्ले होटेल हिमले नंगा तामनि राजा रंनि होटेल न प्लेस न बा जों होटेल लिनाय बा आबनि बागै जे ताबो अरो आसुक लायखा तामनि बागै आसुक नांगा थाइजों जों किसान मिशन दगै मानखा जे बेरिगेट तो एं सबायलिया ताङै आसुक ना नांखा राव जों तो सिनि सिटिं डेमोन्स्ट्रेशन जों 11 तानि सिमि जों 4 जरा अरो आसुक लायनाय सिनि पुष्पबन्त प्लेस न जों होटेल ताज न रिया हनै
দাবি না তৈ না जों अर आचुक्लाय मेन उद्देश्य आसुमानि आगोलावबो जुदि आबोनो दै बर'नि मुंसाथाय गुबुन साकथारनो हायका नंनि सिगांनि तै गुबुननि तांबो तांबो बाहाय दंनाय जों ताइबोथिनि सभा कतर अंखरनाय आफ्रकाय साइमिया जों पुरा तिफ्रा हावा हरदा जों सारिनो रुट ब्लक दा खायनाबो जों साइमांला किन्तु बा जों ताबोकसिनि फार्स्ट स्टेप जों अर लामा आचुक्लायग्राखा दिनै सिमि सालसन डेमोनस्ट्रेशन दिनै सालसा ताबो अरनो थासिङो नुगै मानखा जे बेरिगेट जावरो सुबाय जागलिया बोसोंतरा थांनानि कक दंमानि जों तो बेरिगेट पारंनानि सिनि कक करे तिनि जों डेपुटेसन काय निश्चय जों अ बेरिगेट तामो जों सिनि तिफ्राजो बुरैरक जों फैना बकिरिया थांना बकिरिया अलरेडि सिनि बेबा कमाखा जोंनि बोसाक न जों बुजाकनानि तकजाकनानि जों आपना किरिया फेबा सिनि तिनि निजे सीमाबद्ध और आसुकनानि जरानो आपनि बागैनो जों बेरिगेट पारंया बेले बेले खिना हामबाय स्नोतै जों दा बर'नि जे वेस्ट डिस्ट्रिक्ट जे ब्लक प्रेसिडेन्ट मा जाबाय जों दाबो किसा कक सालायनायलायनो बर' डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट जे बबाय जों दाबो कक सालायनाय जे बबो हायके बर'नि तिनोरा ताङे बर' आसुंनानि नांखा तै बोसोक जरा तै बर'नि तामो बबो हाय सिटिन डेमोनस्ट्रेशननि तांबो तांरक बबो हाय बेलेखेनो हामबाय चिनी मीडिया फ्रेंड्स नॉन स्पेशली बो चैनल का चिनी खरांग ने बेलेखेनो हामबाय चिनी बखा योगी तंगमनि खा दुई तंगमनि ककनो नों सोंनानि बागै तिनि नों बाचनो काबारे फायने बागै फायमेन बागै ननो हामबाय जों जत साइमानो चिनी त्रिपुरा आगे राजनो शासित तंगमनि सेई राजनो शासित आफुरु जे समस्त स्थितिरक तंगमनि तरक हुजागै तंखा बिराट एकटा एग्जाम्पल तंगो आबंखा आस्थाबल मैदानो स्वामी विवेकानंद मैदान खालामनि आबार जों नुइतान आगरतलानि गोबां मा लामान बुमुं सलाय तंखा दैमा दैसा हाबुं हाथाय बुमुं सलायका बाजार हाटनि बुमुं सलायका त्रिपुरानि तिप्रासरनि राजारनि चिन्हनो बिलिप्त खालायन फाजों थाङै तंखा तो भेरी रिसेंटली से 1917 साल जोंनि महाराजा वीरेंद्र किशोर जे राजबाड़ी सामलांमनि जेटा पुष्पवंत पैलेस सिने जागो अंगाखाबा 2018 पर्यंत अब 1949 सिमी 12 मार्च मनि पर थेके आबनो राज्यपाल तंगनानि हनै बनो कोनो कंडीशन छाड़ा आ जागा चिनी महारानी कांचन प्रभा देवी रिकलांगमनि राज्यपाल आ जागानि चिफ इंखा 2018 नि परे नारते तंगलिया आ जागानो ताबो ताज ग्रुप नो होटेल खालायनायनि बागै लग्जारी 5-स्टार होटेल खालायनायनि बागै आबो ताबुक ताज होटेल नो रुनानि बागै राज्य सरकारनि पदक्षेप नामानो जों बेलेखेनो सेलेङो बेलेखेनो कन्डेम खालायो आबनो दिक्कार जानोगै तिनि TWF अर्थात त्रिपुरा वुमेन फेडरेशन फ्रंटल वुमेन ऑर्गेनाइजेशन ऑफ त्रिपुरा मोथा पार्टी जों अबनो तिनि ऑब्जेक्शन दबो जों निंदा जानोगो और आसुगै सिटिंग डेमोनस्ट्रेशन नि बिसिंथै जों अबनो बरनो अपील खायनाय जे महाराजारो निदर्शन दंस खायाकारै अबनो नायथकले प्रिजार्व खायना borok je oro reserve bank buskango faisok payman yagolo je chini oro hasteni police ni je asuk karak sak thar bongroma bai borok ne oro je barricade rojagei dongkha tei sikango thangnani bagei borok no rojagliya borok thaisingo bo kok salaika je sikango thangai borok no rally khlaijani bagei phya rojagliya ni bagei o reserve bank buskango no borok no barricade sobayani bagei TWF ni je bori ojamarok borok oro no kaisa tabuk no sport board ni kaisa decision na haka borok oro jodi no borok no barricade thangnani riya hangkai oro no borok asugoi road block asuknai henai je jagao obongkhani circuit house buskangni je reserve bank tongmani a jagao borok oro no asugoi tabo kisasa borok ne oro asuklai road block khlainani sakatanga hinge borok no sakango thangnani jaigani bagai danor tabo bono nai tong truk sing oro no tabo sokpaija tei bono no jeng buskang tei jai to tei clear ke phunungnani nainai anar to no goi na man khana je borok ni barricade rönani mane oro ni lai thangna jaigani bagai borok oro tabo kaisang kongmani TWF
তাছুদাক সিনামরিয়া আইকি সভা চলি না সভা কত চলি না এই নাই ফান নাই প্রশ্ন সভাতে পালে তাছুদাক সিনামরিয়া